खुलुमबाय बयखौबो स' आगैमोन सानैसोआ बिराद दावराव दोङो आरोना ओमफ्राय आरो सानैसो आरो एसे मोननैसो कुइसन सोंहरदो आंनाव थ' आं दिनै नोंथांमोननि डाउटखौ आरो कुइसननि सोंहरनायनि फिननायखौ होनो फैदों आरो डाउटखौबो क्लियार खालामनो फैदों ओमफ्राय बयबो बुंगासिनो जे आब' नोङो प्रेगनेन्ट नामा ओमफ्राय आब' नों प्रेगनेन्ट न' ओंखायनो भमिटिं थांफायाखै बेफोरबायदि उदैयाथ' एसे ओंखारदों ओंखारनाया बाट थेवब्लाबो आङो प्रेगनेन्ट नङा आरोना ओमफ्राय मानो होनबा आं दानि बेफोरखौ सानथ'वाखै माने सेकेन्ड बेबिनि थाखाय सानदों साननाया ओमफ्राय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअफोरखौ जाय फल' खालामो बेफोरथ' मोनथिखायो जे आंना एसे साननैसो सिगाङाव एसे गाज्रि सम थांबाय मानो होनबा आंना देहाया गाज्रिमोन 6 मान्थनि आङो मुलि कर्स जानो गोनां जादों दासो एसे रिकभार जादों आरोना दासो एसे मोजां एसे जाहांबोदोंमोन देहाफोरा एसे मोजां ओंखायनो आङो दा बेफोरखौ सानथ'वाखैनो माने लाथ'नो नागिराखै आरो सेकेन्ड बेबि थ' आं प्रेगनेन्ट नङा आङो बेखौनो क्लियार खालामनो फैदों नोंथांमोना माने गोबाङानो सोंगासिनो दाख्लैनिफ्राय माने आब'आ प्रेगनेन्ट न' उदैयाबो एसे ओंखारदों माने उदैया बिनि थाखाय ओंखाराखै जानायनि थाखायसो ओंखारदों अमा दाउ माने बिराद जादों आरोना बे साननैसो ओंखायनोसो ओंखारदों उदैया स' प्रेगनेन्ट नङा आं बेखौ क्लियार खालामबाय नेक्स्टआव बयबो सोंगासिनोमोन जे गुमैना बिदा फंबाय दङना गैया होननानै बे गुमैनिया बिदा फंबाय दङना गैया होनबा माने बिनानाव बिब' बिनानावथ' गैखाया बाट गुमैना बिदा सासे दंमोन आरोना बिदा सासे दंबा माने आं हाबा जानानै फैनाय सिगाङावनो माने आदाया गोमालांदों आरोना गुमैनि बिदाया 7 बोसोरसो जाबाय आरो गुमैनि बिदाया एसे गोमालांनाया माने माबायदि मा जानाय एसे माने बिराद खम बैसोआवनो गोमालांदों आरोना गुमैनि बैसोआबोथ' एसेबांबो नङा दासो गुमैनि बैसोआ दा 31 आरो 31 बा ओमफ्राय आरो एसे गुमैनि बेसेबां एसे 2 बोसोर बेफोरबायदिल'सो गोदोरमोन आरोना थ' नै 2022आव गुमैया 2021आव गुमैया 31 हाबबाय आरोना हाबबा ओमफ्राय आदायाथ' बेसेबां जागोन होनबानिया जुदि 7-8 बोसोर सिगाङाव थांदोंमोन आदाया एसे 27 बोसोरफोरावनो माने गोमालांदों आरोना माने बिराद खम बैसोआवनो गोमालांदों माबायदि मा जानाय आंबो एसेबां मोजां मिथिया एसे बेमार आजार जादोंमोन होननाय खोनादों आरो एसे जन्दिसफोर बाट मोजांनो मा जानाय बेखौ गुमैयासो खोन्थानो हागोन आरोना आं खोन्थाथ'नो हानाय नङा बाट आं बेखौनो बुंगोन जे गुमैना दा रावबो गैया आरो गुमैयानो हारसिं जों दा साबा फेमिलि आरोना जोङो गुमै आं बाबा आइ ओमफ्राय कुटलु जोंहा जों साबाल' ओमफ्राय थ' थार्ड कुइसना सोंगासिनोमोन जे बाबाया मा मावो होननानै बाबा बिहावखौ सोंगासिनो आरोना मा मावो होननानै ओमफ्राय मा मावो होनबाथाय बाबाया दा मावलिया बाबाया रिटायार जाबाय बाबाया आर्मियावमोन आरोना थ' बाबाया एक्स आर्मि बाबाया खिन्थु एक्स आर्मिमोन आर्मिखौ रिटायार जाखांनानै फैनानैबो माने आरो माबा मावबावदों आरोना बाबाया माबा मोनसे मावबावदोंमोन आरो बबेबा कम्पानियाव टाटा माबा एसे माबा कम्पानि मावबावदों आरो थ' आं एसेबां मोजांबो मिन्थिया बेखौबो गुमैयासो खोन्थानो हागोन मोजाङैनो बिराद स्ट'रि दङ बाबानियाबो माने मावनायनिबो बिराद स्ट'रि दङ आरोना आगोलनि थ' मालाबा नोंथांमोननो गुमैया खोन्थागोन मोजाङैनो ओमफ्राय गोबाङानो बुंगासिनो जे आब' नों मानो कुटलुनि दाबो बिनानाव लाबाखै होननानै आंथ' बेखौनो बुंखांखाबाय आरोना दहायनो जे आङो जोंनो माने प्लेनिं खालामदोंमोन खालामनाया फेमिलि बारायबावनायनि आरो बाट टिक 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 न'नि मेकआप लायबाय जों फेमिलि प्लेनिं खालामदोंमोन खालामनाया मा बुंनो आरो माने टाइमफोरा मालाबा मोजां थाया बयहाबो आंनाबो बेबायदिनो देहाया गाज्रि जाना होबाय ओमफ्राय आरो आङो जि मुलिखौ जादोंमोन बे मुलियाबो माने बिराद हेभिनो आरोना माने हेभि द्रागनो ओंखायनो आंखौ गोबाङानो माने साजेस्ट खालामदों जे दानो बेफोरखौ एख' जेबो प्लेनिं खालामथ'नाङा मानो होनबा बे मुलिया ओरैबायदि कारा जे गथ'खौबो एसे इफेक्ट खालामनो हागौ होननानै ओंखायनो जोङो एसे माने साननैसो थाथ'नोसै आरो होननानै सानबाय आरोना माने आंनिया नै दा आरो एसे नै न'आव फैनानैसो एसे रिकभार जादों दा माने एसे देहाफोरा एसे मोजां लामायाव फैदों आरोना थ' साननैसो नेथ'नोसै आरो नेनानै एसे मोजां देहाफोरा मोजां फिट जाबा आरो थैया बिराद खम
थैया बिराद खम आरोना एसे दुरबल थायो बाट नै दा न'आव फैनानै एसे फिट जादों मोजां जाहोलांबाय दङ आरो ओंखायनो नेथ'नोसै साननैसो बिराद साननैसो सिगाङाव आरो मोजां खबर खोनानो मोनगोन आरो नोंथांमोनाबो सोंगासिनो जे गुमैजों मानो थांफादिया आब' साननैजों जोंनो गुमैजों मानो थांफादिया होननानै एक्सुवेलि गुमैया बेलेग मोनसे खामानिनि थाखाय एसे गोजानाव थांदों आरोना थ' जों बेयाव थांफानो हाया नालाय आरो क्वार्टारावबो जोङो हारसिं थानो हाया एसे गिथावना गिनो आं हाया आरो हारसिं थानो गिनाय मोनो एसे क्वार्टार एसे गिदिर क्वार्टाराव हारसिं थानो हाया आरो गिनाय मोनो हरफोराव ओंखायनो जोङो गुमैयाबो आरो जा थांनानै खैदिन थानांगोन बेखौ थिग गैयामोन ओंखायनो जोंखौ लांफाथ'दिया बाट गुमैया मागोआव फैसिगोन नोंथांमोना नुगोन आरो थ' लोगोफोर आङो आसा खालामो नोंथांमोननो सोंनायनि फिननायखौ आङो होजोब्बाय ओमफ्राय दाथ' आंना जेबो खामानि गैथ'ला मानो होनबा नै जोंहानि न' खाथियाव जोंहानि आइ जानाय आरोना बिसोर आंखौ दिनै ओंखाम जानो लिंहरदों आरो थ' आं थांनो नागिरदों बेयाव माने लोगोफोर जोंहा ओंखाम जानो लिंदों खैना गोदान गोदै खैना गोदान गोदै ओंखाम जानो लिंदों नै आइया नैला दाउ बेदर अमा अनला खारै दाउ बेदर फान्थाव फ्राय बिराद गोथाव जाखादों एकदम बेयावनो बिखुन जाखानिबो मा जाखाया मा नाङा आंनो बेयावबो बेदर सोदो दख इमान बेदर जेराव मेरा बेदर माबायावसो अनला खारैयाव सोदो जेराव मेरा बेदरजों मालाय इसा जानो लकेलसो न लकेलसो न बेखौ मोनाखै ना हायना बारा आं मोनदों होमबाबो सिस्टा बेदों आं एखौ मोनाखै जायो मानसिखौ जाहोबा बाब नांगौ नै बुरलान जानाया गना आं रावखौबो संनो होआखै बिहामजोखौ जाहोगोन होननानै रावखौबो संनो होखायाखै आं गासिबो आं इमान जाहैबाय इसोरनियाव होननानै मावनासो जादो आरो ओरैनो जादो आरो नेटि फालौआबो गोजा इमान गोथाव जायो आंनियाथ' नो दौना नो खद जादों मस्त खद जामारदों बिद्दा दिनै खद जागोन ना दा जाबासो मोनगोन आं बिद्दा खद जामारदों अमा बेदरबो अमा बेदर लाबखायाखै आं ना दाउ बेदर बयलाराबो इमान बोरै मोदोमदों मस्त खद जादों मोनबो मस्तायानो गैया मारगो खद जामारदों बिद्दा खद नङा दे बागर खालामदो आरो इसके लिए क्या करें मेरा फोन को भी जोंबो सोरबा बुंलाङो बुङालायासो आरो पर भैया का तो ऐसे मेरा तो फोन चार्ज नहीं सानेथ' दोनफारानिया सयनो अमा बेदर रोसिखौनो दालि संना आंथ' सानि बायनो होनजायो अमा बेदर जायाना आं मा हामजाबाय आनियावनो इ बयलार जाबाय थादोंमोन आं अमा जाबाय थादोंमोन आं इनि बयलारखौ दरसे लाना फैनानै आंनि अमानि बोरनो गैना दोनदों आं दरसे बयलार भाजाखौ मस्त खद मोनदों आं जाया माथोनो बिद्दा खद जामारदों खामना थगायमारा बिहामजोआ जाथो होननानै आंनोबो बिहामजो गुफुर लाबोना फैथारो